बे 1 अक्ट'आव जोङो आलुफारा गागि आफादनि जानानै जोङो बोसोरे बोसोरे दिनै 30 बोसोरसो जाबाय। दिनै जोंनि गिबि सान, बे गिबि सानाव जोङो दिनै बे बिद्या गयारि जोंनि सयदर कलेजनि बिबुंगोरा बिनि न'खराव जोङो दिनै सिथ्ला गाजेनदों। दिनैनि जोंनि गिबि सान, दिनैनिफ्राय जोङो 3 दिन जोङो मोसागोन, 2 दिना सेंग्रा सिख्लाजों जों हगारगोन। दा जोङो बे गिबि सानाव गिबि न'खरजों गाजेनदों। दा बे गथै न'खरनि गोजाम बोसोराव माबाफोर बुजिस्लाबियाव गोरोन्थिफोर मावफ्लांबायदोंब्ला जाहाथे बे गोदान बोसोरा जाहाथे निमाहा गोरोन्थिखौ मावफ्लाङो। बेनिखायनो गोजाम बोसोरनि गोजाम दायफोरखौ निमाहा होजोबनांगौ। गोदान बोसोराव गोदान बोलोजों, गोदान गियानजों, गोदान साननायजों, गोदान सानथौजों आबादावनो जा, सोलोंथायावनो जा, न'खर दावगानायावनो जा, गामि फोसाबनायावनो जा, गासै जाथि बंस'खौ फोसाबनायावनो जा, आरो बे न'खरा जाहाथे बे गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङाव ग्रोम ग्रोमै दावगानो हाथों होननानै बे आलुफारा मोसाखौरि आफादनिफ्राय दिनै जोङो बे सिथ्ला गाजेननायाव जोङो बे आफा अबं गसाइनाव जोङो आर'ज गाबबाय जे जोंनि बे मोसाखौरिफ्रा जाहाथे मोजाङै मोजां दिनै जोबजासिम मोसानो हायो, रावबो खैफोद आफोद जायालासे, गावनि न'खरखौबो जोङो नांलाय खमलाय जायालासे जोङो देरहासार जानो हाथों आरो बे न'खरनिफ्राय जोङो गाजेननायनिफ्राय मिजिं लाखिनो हायो। आफा इसोरा नैबे न'खरनि गासैबो फेमिलिफोरखौ गासैबो मोजाङै मोजां